प्रमोद बर'नि खौरां बुङोब्ला आं लाजिनायसो मोनो साननो बिदि प्रमोद बर' सारनि जुदि खोथाखौ जुदि भाबियोब्ला लाजिथाव बाथ्रा बियो आबसु आन्दलन खालामबोनानै बेसेबां सिगाङाव आसाम डिभाइड 50-50 होननानै बुंदोंमोन आसाम डिभाइड 50-50 आव दायो मानि खोमानो 50-50 नागिरखो बिलाय आरो दायो बुंनो थाङोब्ला बियो सिगां बेसेबां बर' हारिनि थाखाय गोदोर खौरां बुंदोंमोन बियो गादियाव जिरायनो थाखाय मासियाव जिरायनो थाखाय बियो बेबायदि माबा खालामाखै होनना बुंदोंमोन बियो खिन्थु दायो दिनै मानो गादियाव जिरायखो बियो मानो गादियाव जिरायनानैसो जिरायनो लुगैनानैसो बेसेबांखिनि राजनितिकआव फैबाय राजनितिकआव फैनानै दायो बियो बेबायदि शिफ्ट जाबाय जाय मानसिफोरा हौवाफोरबो हिनजावफोरबो जाय मानसिया नांगोलखौ निग्लेक्ट खालामनानै सावदोंमोन जुहुद्रुदोंमोन खिथु खिथादोंमोन गामसा फैलानानै बेफोरो बहुत पाप जागोन आरो मानि कारनाव जोंनि बिपिएफनिफ्राय थांदोंमोन थारमाने परिबर्तन जागोन होननानै हा सेल्फ हेल्प ग्रुपनो बिसोरो 75,000 होगोन होननानै हा बिसोरखौ लुप होनानै लांदोंमोन न'खर बिसोरनो साख्रि होगोन होनदोंमोन बेनिखाय थारमाने बेबायदि बुरखायनानै हा लांदोंमोन आरो दा गासै न'खरावबो साख्रि होयोब्ला माहाथो साख्रि गैया दिनैसिम आरो 75,000 जितु सेल्फ हेल्प ग्रुपनो होगोन होनदोंमोन माहाथो जोंनि आमजुलियाव थांनानै कुन्दुरबिलाव एग्रिकालसारनि फैसा बेबायदि माहे हप्ता इदि फैसा हाबगोन होननानै माहे फैसा हाबगोन होननानै हा जितु डकुमेन्टस लानानै बिसोरो 50 थाखा फैसा कालेक्ट खालामनानै बिसोरो इदि थगायनानै लानानै फैदों होनबा बिसोरो कमियो जोंनि गामियावनो जोंनि एरियायाव 1000नि बारा बेबायदि मानसिफोरा डकुमेन्टस होनानै 50 थाखा फैसा होनानै बेबायदि जइन खालामदोंमोन खिन्थु दिनैसिम गैया होनबा मानि कारनाव जोंलाय फोथायनो बे 17 बोसोराव मा मावखो गागायानो जेराव जिरायदों जेराव एसेम्बलि खालामदों बेफोरो सोर बनायनाय हाग्रामा सार जुदि बनायाखैब्ला जोंनि बिपिएफ समनि गोनजासो जितु दायो आरो न' फैबावदों जितु जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमोद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबख'ग्रा जोंनि बर' हारिनि आरो दायो इलेक्सन फैनायनि सिगाङावनो जुदि एफेक्सन खालामदोंबा आरो इलेक्सन बायखांब्ला आरो बेयाव माबायदि खालामगोन जोंनि गोरिब गुन्द्राखौ हा हु सेख'जोबनानै बेयाव लुवार बायदि थैसोबख'गोन बियो बेबाराव सासे आइजोआनो माने प्रमोद बर' सारखौ ओरैबायदि हांगैया बांगैया जावबायलै बाब माने प्रमोद बर' सारनि माने दा जिथुनाखि न' लुबाय थानाय बेखौ माने खनसे सौबानो माने इटाफ्रानो माने वालफ्रानो माने थाल्ला थुल्ला गाजोबनाय आरोना ओरैबायदि अर्डिनारि बानायदों जाहैबाय आरोना थ' जियानो जाया माने बेसेबां सैथो बेसेबां मा जोंथ' बेखौ अन दा स्पट जायगायाव जों नुनो मोनाखै गाइस नोंथांमोन रायजोफोर दा नंगौ नङा बेखौ बिजिरनाया नोंथांमोननि आखायावसो जाहैबाय आरोना पलिटिकेल बा पलिटिक्सनि खोथा जाहैबाय नालाय थ' बेफोरबायदि बाथ्राफ्रा जोंनि गेजेराव ओंखारलायखासिगोन नङा होमबा थ' जियानो जाया मानो रादाबफोरखौ आं होबाय थानो नाजागोन बेफोरबायदिनो बे जाबाय बिपिएफ हान्जानिफ्राय बुंनाय रावमोन आरो नेक्स्ट इउपिपिएल हान्जानिफ्राय मा बुङो बेखौबो आं नोंथांमोननो होनो नाजागोन नोंथांमोनहा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो बे भिडिअखौ मोनसे लाइक खालामनो दाबावथार अन्नानै बे भिडिअखौ शेयार खालाम लोगोफोर शेयार खालाम फिसा चेनेल होननानै जोगारनानै दोननो नांला गाइस एकदम माने सापर्ट खालामदो आरोना